बेसेबां खोन्थाबावनांगौ जाखोब्रा आंनि थाफ्लिया जाला आंनि बिगुरा खामजोब्बाय बेनिखायनो आङो गोजौनि फांखाखौ बार होदों थाफ्लियाव मिथिबाय हनै फांखायाबो बेसेबांबा गोजौआव नोंनाव नांथारदों जानो माथो खालामनो उपाय गैया बेनिखायनो नोंसोरो सिरि सिरि आंनि मेगननि नोजोरनिफ्राय थांनोबा थां नोंसोरनि थाखायनो आङो थाफ्लिखौ मोजाङै फांखानि बारखौ फोनांहोनो हायाखै बेनिखायनो थांदो आरे नेवला मा फादें गसंनानै थाबाय थाखोलै मानसियालाय माथो खालामनो दावदैखौ बाजाराव थांनो लोगो लादों मानो खोथा खोनासङा नों बायदि मानसिजों आंलाय मानो बाजाराव थांनांगौ जाखो साइज गैया बाइस गैया खोब गस्ला मोनगाननायखाय गावखौनो हिरो साननानै लाखोना माखो नों गावखौनो बर' फिल्मनि एक्टर बायदि मोननानै लादों नामा हाल खेथ्राथ्रा मोखां उदै गेन्द्रा दानो थिंख्लि उदैया साइज गैया बाइस गैया बियो आंखौ हाबा लानो ओंखारलायो नोंखौ आंबो हाबा खालामनो गोसो गैयाब्रा अमा बसा खोन्थानायखायसो नों बायदि बादुलिखौ आं लायाबा सोरथो लानो जानला मानला खोथा बुंलाबायनाङा नोङो गोसोम बन्दा हाथफ्ला रागाजोंबा मोदोमखौ हाख्लानानै थोरसि लथासो सुहैगोन आं मिथिबाय नोंनि मोदोमजों थोरसि लथाफोरा गुफुर जागोन खोमा गोसोम गोसोम साराय खिथुफोरा होमबालाय माखौथो नायबावदो आंनि मोदोमखौ हाख्लामनानै साराय खिथुखौ हुहैबानो जाबाय बुंबा नोङो उल्थासो बुङो नेवला साला हाथफ्ला आंनि सिगाङाव नांलायबाय थानाङालै नोंसोरो बहा थाङो थां आं बाबाय दै नुबायना नेवलाया आंखौ माबायदि बुंदों आं बुंनो होननानै बुङाखैब्रा आंनो अमा बसानो आंनो मोन्थाय होखादों बाजाराव आंजों थांफानांगौनो नोङो नङाबा दिगदार जागोन होननानै बुंदों आं हारसिं बाजाराव थांगोन होनबाबो नोंखौ लाङा आङो लासिंसिं नों बायदि गोसोम बन्दा दाखालिबो लाजियाखै आरो बियो गोसोम बन्दा आंखौ फेसबुकाव गावनि फट'खौ टेग खालामनो मा गोसो जानानै फेसबुकाव टेग खालामनाय नों आंखौ गोसोम बन्दा दानो आंनि लोगोफोरासो सोंलायबाय बे गोसोम बन्दाया सोर नोंखौ टेग खालामलायनाया होननानै नोंनि थाखायनो आंना गन्थंआनो गोमालाय लांबाय लाजि गैयै नेवला साला हाथफ्ला बांगाल गथ' आंखौ बांगाल होननानैसो थांबाय माथो बेलाय बांगाल होनजायो ना गोरिया होनजायो ना मुस्लिम होनजायो ना बिहारि होनजायो ना मारवारि होनजायो होनजाहैबाय थालै मुथुथे आंनि मेगननि नोजोरनिफ्राय थां आं नायनो बाबायलै नोंसोर सानैखौ ओरैनोबा आंनि थाफ्लिनि बिगुरा जिला जिथा जाजोब्बाय थां लामा लामा नांलायबाय थां जागोन दे शालाफोरनि नाटकफोरखौसो नायबाय थानांगौ जादों ओरैनोबा आंना थाफ्लिया मा अबस्था जादों मा पात्तालैसोलाय नेवला नेवलि सानैयालाय आयाबो आबैमोननावसो थांबायब्रा रावबो गैला जाबायना दा न'आव थाफ्लिफोराव एसे बरफ लगायना होनोबो दादा माइसे आलुखौब्रा बे थाफ्लिया मालाय रोंलालै आंनि थाफ्लिखौबो दाथ' दावसे देलायनाव जों सानैनि खुदुमलायनाय फट'आथ' दंथारोलै बेलाय फट'खौलाय माब्रै साफायखो बेथ' फनखौ न'आवसो गारबोदोंमोन ना फना बेनाव गंनै दङ थानोबो हानाय माथो थिग आजिखालि मबाइल गंनै थानायालाय बेसेबांथो गिदिर बाथ्रा दा खोथाखौ जुदि दावराव खालामारोबा न'खरा माथो बायदिसिना जालांगोनलै बेनि सायाव हाफाङा मिथिबावबा मा खालामबावनांगौ जाखो बे दावसे देलायनोबो बेसेबां फैसा होबावनांगौ जाखो आंलाय बेनोलाय आरो बेफोरबायदि खोथाखौलाय बोरै लाखुमानांगौ जाखो आंलाय हाफांनिफ्रायलाय सानसेबाबोथ' बियो मिथिखागोन मा खालामबावनांगौ जाखोब्रा मा खालामफ्लांखोलै आं हाफाङा मिथिबाथ' मा खालामगोन बेसो मिथिगौ आरो जागोन ना जाया ओंखामखौ मानो जाया जानांगौ जाखोब्रा दहायनिफ्रायनो नोंखौ आं सोंहरगासिनो ओंखाम संग्रा न'निफ्राय ओंखाम जागोन ना जाया होननानै सोरखौ मा सानगासिनोहाय सोरखौ गोसोखांगासिनो ना दावसे देलायखौनो गोसोखांबाय दं मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा नों बायदि समायना हिन्जाव थानानै बे नंखाय दावस्रि देलायनि खोथाखौलाय मानो साननांगौ जाखो आंलाय दावस्रि देलाया बहा नों बहा दावस्रि देलाया नोंजों मा फात्ता मोननो गोदो सिख्ला समाव नोंखौ गोसो थोयोमोन दाबो बिदिनो गोसो थोयो आं हाफां आइ लाभ इउ औ आं नोंखौ जोबोद गोसो थोयो दाबो गोसो थोयो उनावबो गोसो थोगोन थैनानै थांखांनायनि उनावबो नोंखौनो हाबा खालामबाय थागोन आं डायलग नङालै हाफां सना आं नोंखौ जोबोद गोसो थोयो आरो नोङो गावखौनो दावसे देलायजों रुजुबाय थानाङाब्रा दावसे देलायजों नोंजों समायो नामा नोंखौनो ओरैबायदि मोजां मोनो थैनानै थांखांनायनि उनाव जेसेबां जोनोम मोना मानो नोंखौनो हाबा खालामगोन आं हाफां डायलग मारिदों ओंखाम जाबाय साननैसो बुरखायबाय थायाबा जानाय नंला फिल्म नायनो गस्ला बायनो शपिं खालामनो लाङाबा जानाय नंला नङाबा आंहासो दिगदार जागोन मानो सुखुवा आंनि उन फैबाय थानाङा नोङो नेवला गायथिया मानो नायनो सुखुवा जानांगौ जाखो आंखौ खेबसे मोजाङै नाय बेसेबां मोजां नुदों आंखौ आं नोंखौ बुंखादोंना नेवला गायथा आंनि बेसेबांबा उनाव था होननानै आंनि खिथु खिथु फैनाङा लासिंसिंनो मानसिफोरा आंखौ नायनानै मिनिगासिनो मिथिगौ नों बे मा मोजां जि गानफ्लाखौ गावखौनो बिराद जनि लेबार बायदि मोनदों नामा नोङो आं जनि लेबारनिख्रुइबो साबसिन खेबसे आयनायाव नायहैथां नोंनि महरा माबायदि गोसोम बन्दादा बुख्राखा नेवलाला गायथिया थियानो साम' उदै लानानै मानसिनि
बिखुङाबो खासेव बिखुं बायदि उदैयाबो साम'नि बिखुं बायदि थार साइज गैया बाइस गैया बेवहाय माथो बबासो नोंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोबदों मिथिबाय ना नोंनि थाखायनो दिनै नेवला बायदि गायथिया मानसिया आंनि खिथु थाबाय थादों नोंनि थाखायनो आंहा दिनै सैमा बायदि लासिंसिं खालामजादों नोंनो गासैबो दायनिगिरिया लाजि गैयै बन्थुमुरा बबा साइज अंला गान्थुला खुगानिफ्राय एसेबां गाज्रि सोदोब बाहायनानै माबायदि ओंखाम जाफिनो नोंलाय खबरदार दावदैखौ जेबो बुंनाङा हायथान नेवला थिंखि उदै नोंहा मा मोन्थाय दङ आंनि गेजेराव हाबनानै बाथ्रा बुंनो मानो होनोब्ला आं नोंनि जानो गोनां फिसाय नों बायदि जाम्बा साइजखौ आङो थैनोबो नाङा मिथिबाय आरो मेगनखौबो माबायदि लादों नों प्लास्टिकआव लानो हायामोन नों बायदि जेबो जेरावबो उदायै मानसिखौ आं माबायदि हौवा महरै गनायगोन बुंलाय नों गनाया मा जाखो अमा बसाथ' गनायबाय आरो बे मेगनखौ आं नोंनो दिन्थिदोंसो मोजां नंगौना नङा होननानै आं बे मेगनखौ बायनानै लाबोथाराखै माबायदि मानसि नोंलाय मालायनि मेगनखौ बेफोरबायदि खनथिंनानै लाबोनो नोंहा एसेबो लाजिनाय गैथारा नामा मा एसे जाम्बा सियान नोंलाय आं नोंखौ बाबाय दै होमबालाय नों मानोथो आंनि खाथियाव थाया आंनि खाथियाव थाबासो मिन्थिगोन ना माबायदि मेगनखौ बायनांगौ आंनि खाथियाव बालाबो नोंनि खाथियाव थाया आं मेगनखौ लानोबा लायाबा था बालनि बादुलि नाम्बार 1 आसो अमा बसनि बिनानाव नङाबा नों बायदि मानसिखौ खिफिनोबो लायालां उपाय गैयावसो दंथारो मानोबा लिंहरदोंमोन एन्टनिअ नोंथां नों आइनिफ्राय बेसेबां रां लायो आं बेनि डाबल होगोन खालि नों आंनो मोनसेल' खामानि मावनानै हो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों एन्टनिअ फिसा नोंसा आइजों बेसेबांबा गोबावनिफ्रायनो खामानि मावबोबाय दिनै आं नोंसा आइखौ माबोरै थगायनो नोंनो फैसा नांगौ ना नाङा जुदि नोंनो रां नांगौ अब्ला आं आइनिबो डाबल पे खालामगोन नोंनो खालि नों आंनि खामानिखौल' मावनानै होबानो जाबाय आं आइनो जेबो खोन्थाया आं माबोरै नोंसा आइखौ बेफोरबायदि फोथायखेबस' खालामनो साननानै ला राङा नोंखौ खामानि थिनदों होननानै आइया जेसेबां नोंनो गोरा खामानि मावनो होदों बेनि बायदि आं गोरा खामानि मावनो होआ आं सिम्पोल खामानिखौनो मावनो होगोन नोंखौ बाखि आंनिफ्राय डाबल फैसा लाबानो जाबाय मा मावनांगौ एन्टनिअ फिसा आं मा मावनांगौ बेखौ उनाव खोन्थागोन बुंल' नों खालि बेसेबां फैसा नांगौ नोंनो नों मान्थआव आइनिफ्राय बेसेबां फैसा लायो बेनि डाबल होगोन आं नों जुदि आइनिफ्राय 1 लाख लायो आं 2 लाख होगोन नोंनो खालि फिसखौल' आंनो खोन्थाबानो जाबाय जागोन दे एन्टनिअ नोंथां आं नोंनो खोन्थागोन आरो जिंगा दासि फैसाखौ नोंनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामा आं नोंनो डाइरेक्ट केस होगोन आरो खामानिखौ मा मावनांगौ आं नोंनो मेसेज खालामनानै खोन्थागोन जागोन दे जोंलारिनि थाखाय जोंलारिनि न'खरनि थाखाय आं आइनि एगेन्स्टआव थांनोबो एसेबो फावसायला आयै नोंनि थाखायनो आङो मावनाङि खामानिखौबो मावनांसिगोन मानो होनोब्ला नोंनो आंखौ फोरोंबाय जोंहा बिलोगो खागोन दे बानलु बेदां नोंजों आंजों बिलोगो खालायबा जि मोजां जागोन नों मानसिया बेवहाय मानो फैदों नोंनि जायगायाथ' मेन्टेल हस्पिटालावसो जोंलारि बे मानसिया दासिमबो मानो मेन्टेल हस्पिटालाव थाङाखै आयौ बाला हाफांनि फिसालाया मासे खुगायानो बोरैबा बाला खुगाखौनो बेसे खाबजुगोन आं बालि नोङो सन्थलानो थै होनायखायसो गोसोखौ मोजां मोना आं जेबो बुंला मिथिबाय बाथामिस गथ' जाबाय नांलाय नांला नोंसोरो जों नांलायाखैना बानलु बेदां जोंलाय थरखा थरखिसो जादों दा थरखा थरखि जानाया बेलेग जाया होमबा बेवहाय आंनि बेसेन गोसा थैखौ होनायनि बेसेबां खर' गाज्रि जादों आंहा बेनि सायाव जानला मानला होनबाय थानाङा नोङो देले गसाइबार सिरि सिरि थालायदो दे आमा गावजों गाव नांलायनो अके बिदिबा नोंसोर रेस्ट लालायलायबाय थाथ'दो आं थांनोसै दे सासे गोनांथार मानसिखौ आंहा लोगो हमहैनांगौ जोंलारि आं थांनोसै दे अन्नानै दहायनि जानाय जाथायखौ आफानो दा खोन्थादे नङाबा आफाया आरोबाव दुखु मोनबावगोन सिन्था खालामनाङा आरो नोंखौ जाय सुथानो नागिरदोंमोन ना बे मानसिखौबो आं थाबैनो हमगोन मिथिबाय नैबे दावसे देलाया पुलिसनिख्रुइबो थाब खामानि मावो माने फैसा मोनोब्ला आरो नोंनिफ्राय आं फैसा लाथ'ला दे नोंसानो मा सोलिगासिनो मानो होनोब्ला आङो दुखिया मानसिखौ अनो आरो माहाजोन मानसिफोरखौ नायनो बायो बेनिखायनो आं माहाजोन मानसिफोरनिफ्राय फैसा जाख'नो नागिरदों नोंबो आंजों जइन जानोबा माहाजोन मानसिनिफ्राय फैसा जाख्ल'नोबा नाङा खस्थ' मावनानै जागोन थेवबो रावखौबो स्केम खालामा बिदिबालाय बाय बाय जोंलारि बे खर' गैयै मानसिखौ मानो लिंहरबाय थायो नोंखौ फैया साननानै आङो दावसे देलायखौ फन खालामहरदोंमोन गासैबो मानसियानो आंजों रायलायनो समाया आंजों गासैबो मानसियानो क्वालिफाइड नंजोबा रायलायनो थाखाय
जायफोरा क्वालिफाइड बेफोरबायदि मानसियासो आंजों रायलायनांगौ। बानलु बेदान हस्पिटालनि खरसाखौ होफानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय दे फिसा। आं ओरैनो होआखैथ' आंनो लाफिनजोबगोन। दे फिसा होफिनगोन। बानलु बेदां आं नोंनो जुस लायनि। नों आफानो थै होनानै बिराद दुरबल मोनबाय ना? हायोबा दसे रेस्ट लाबाव। मानि थाखाय रेस्ट लाबाय थानांगौ आंहा खामानि गैया नामा? बिराद रेस्ट खालामबाय आं थांनोसै। दे फिसा हायोबा मोजाङैनो थांदो दे। बानलु बेदां डाक्टारा नोंखौ दसे सम उन्दुबावनो होदोंमोन ना? मानो सिखारखो नोङो? आंनि गासैबो मिनिट गासैबो सेकेन्डआ बिराद बेसेन गोनां। बेवहाय उन्दुनानै थाबाय थागोन नामा आं? दे फिसा थांदो दे। नोंनि देहायाबो थाबैनो हामथोंसै आरो हामनानै जौफोर मोनलोंथोंसै। आफा बेनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे। मोनालै मोना। खुगायानो बोरैबाथार बेना। नों थाथ' दे आफा आं बेखौ बिदाय होनानै फैनि। जागोन दे फिसा। हे गसाइ दाबा बिलाबा बेसेबां जागोन? इसेबां दामि हस्पिटालाव एसेबां मोजां रुमाव दोनबावदो आंखौ। दे थाबैनो हामथोंसै। बानलु बेदां थेंक इउ स' माच बानलु बेदां। आं मिथिगौ नों थेंक इउ स' माच होनोबा जोबोद रागा जोङो। अब्लाबो बुंबावगोन आं थेंक इउ स' माच बानलु बेदां। गले गले आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। दाथ' नों आंनिफ्राय लानाय फैसाया डाबल जासिगोन मिथिबाय। मानो होनोब्ला आंनि बेसेन गोसा थैखौ नोंसा आफानो होदों आरो बियो आंनि थैखौ लाखांनायनि उनाव दैसो खालामगोन। अब्ला आंनि थैया बेसेन गोसा थैया ओरैनो दैयाव थांगोन ना? नोंसा आफायाथ' जौ फाग्लाना जौ लोंनानै आंनि थैखौ खालाय खालामगोन। बेनिखायनो आंनो फैसा नांगौ डाबल। जागोन दे जागोन फैसाया जाबानो हरगोन आं नोंनो। आচ্ছা दहायनि मानसिया नोंखौ मानो सुथारनो नागिरनाय? बेखौ आं मिन्थिया आरो नों जे आफानो खोन्थायाखै बेनि थाखायबो आं जोबोद हेपि। आफाया मिन्थिनाय मोनब्ला जोबोद दुखु जाबावगौमोन। आं माने सिल नामा? आं माने वाल नामा? आं थाथे थाथे होबाय थानो नोंसोरनि दुखुआव? मा साननानै लादोंलै नोंसोर आंखौ? जेबो सानाखै मानो होनोब्ला नों जोबोद मोजां गोसोनि मानसि। आं बुंखादों आं मोजां गोसोनि मानसि नङा। जेराव मुलाम्फा दं बेवहाय आङो जखा लानानैसो खामानि मावो, जखा लानानैसो हेफाजाब होयो। बेनिखायनो आंनि गोसोखौ मोजां होननानै गावखौनो जाम्बि बानायनानै लानाङा नोङो। बुजिबाय दे बानलु बेदां। आरो आंहाबो खामानि दङ। नोंखौ नायबाय थानो हाया। बेनिखायनो गावबागाव बयफ्रेन्डा लिंहर आरो बेनिफ्राय हेफाजाब ला। सोर नोंना बयफ्रेन्डा? ना बयफ्रेन्ड गैया? ना दङबाबो सोरबा हाबा जानाय हौवासो। बानलु बेदां लिमिट क्रस खालामनाङा होनबायना। आচ্ছা मोजां मोननाय गैया होमबा नोंहा? माथो फिननायबो होनो हाया? आं आंनि लाभ लाइननि सोमोन्दै रावनोबो खोन्थानो मोजां मोना। आচ্ছা मिन्थिगौ ना आं नोंनि मास्टार। मानो होनोब्ला नों आंनि गलाम। बेनिखायनो सोंनायनि फिननायखौ होनोबा हो मोजाङै। बयफ्रेन्ड दङ ना गैया? आं खोन्थाया। आচ্ছা मानो मिन्थिनो गोसो जादों बेहालाय? आंहा बयफ्रेन्ड दङ ना गैया? दाबायदियाव जुदि बानलु बेदाङा मिन्थियो आं जे एन्टनियोखौ गोसो थोयो अब्ला बानलु बेदाङा मा खालामगोन आंखौ? मानो होनोब्ला बानलु बेदाङाथ' लुबैनाय नंखाया फावगालिया दुखु मोननायखौ। आं मा खालामबावनांगौ जाखो? जेरैबो राहा गोथे। ना आं एन्टनियोखौ लानोनो हायो ना एन्टनियोखौ आं गारनोनो हायो। नै आंहा आफानि बेफोरबायदि थासारियावबो आंहा एन्टनियोनि खोथासो सानगासिनो आरो बेखौबो आं दासिमबो मिन्थियाखै आंखौ सोर बुथारनो नागिरदों आरो आफाखौ। काश आं एन्टनियोनो खोन्थानो हानायमोनब्ला। मोजाङैबो खोन्थानोबो हाला। एन्टनियोजोंबो माबायदि रायलायनो? दाबायदियाव जुदि फावगालिया मिन्थियो अब्ला आंखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा। मानो होनोब्ला फावगालि आरो बानलु बेदाङा आंखौ इसेबां हेफाजाब होदों। बिसोर नङामोनब्ला आंखौलाय सोर हेफाजाब होगौमोन? अब्ला आं एन्टनियोखौ माबायदि सेनानै लानो फावगालिनिफ्राय? मा जाखो? फैसा थोआखै नामा? हो? रां थोआखैबा बुंबानो जाबायना मानो गाबबाय थानांगौ? मा नोङो रांखौ लानानैल' गाबो सानो नामा बानलु बेदां? आरो नोंथ' थांबायमोन ना? बे पिज्जाखौलाय मानो लाबोदों? सैमा बुन्दि मासे दङ बेनोनो होफैदों आं। हा? नों आंखौ सैमाजों रुजुदों? होमबालाय आं बे पिज्जाखौलाय सोरनोथो लाबोदों? नोंनो लाबोआखैबालाय? जानो सानदोंमोन आं पिज्जा। होमबालाय मानोथो जायालासिनो आंनो होफैदों नोंलाय? जायाबा गारहरबानो जाबाय। डास्टबिन दंखायो गारहरबानो जाबाय। बानलु बेदां आइम सरि बानलु बेदां। मानो गाबलायखो? आंथ' नोंखौ जेबो बुङाखैना। ना आं माबाफोर बुंदोंमोन नामा? नों जेबो बुङाखै बानलु बेदां। मिन्थिया आं मानो गाबनो ओंखारदों। जायखिजाया आंनि गोसोआ दुखु मोनदों बानलु बेदां। आं मिन्थिगौ नोंहा आंनि सोमोन्दै मिन्थिनो जेबो गोसो गैया आरो मिन्थिनोबो नाङा नोङो। अब्लाबो गोसोखौ बोरैबा मोनदों आं। मानो होनोब्ला आं नोंजों जोबोद मुगैजानो बायो। नों आंखौ जेसेबां रागा जोङा मानो रागा जों आंखौ नाय अब्लाबो नोंजों मुगैजानो बायो। आंलाय मा होनखो नोंखौलाय? आंथ' जेबो बुङाखैना। मुगैनाय मुगैयै खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। आं मानसिफोरखौनो नायनो बायो। अब्लाबो मा थिक
सानसे नों आंखौ बयनिख्रुइबो बांसिन नायनो बागोन। सानसे नों आंखौ नुबानो मुगैनो ओंखारगोन। जेब्ला नोङो एन्टनिय' आरो आंनि खोथाखौ मिन्थिगोन अब्ला नों आंखौ मुगैगोन मानो लुबैदों। खोनासं जोंलारि, आंहा जानला मोनला मानसिफोरखौ मुगैनायनि जेबो मोन्थाय गैया। नाथाय जाय मानसिया दुरबल, जाय मानसिया गोहो गोलोन्दां बेफोरबायदि मानसिखौसो आं नायनो बायो। नोंबो जुदि बैफोरनि गेजेराव सासे, अभियासलि आं नोंखौ नायनो बागोन। नायनो बानाय आरो मुगैनायनि गेजेराव एसे डिफारेन्स दं। मुगैनाय माने मा? जेब्ला जोङो माबेबा मोनसे बुस्थुखौ मुगैगोन बेखौ जों जोंनि जिउनिफ्राय जोगारनानै दोनखागोन। आरो नायनो बानाया, नायनो बाबाबोथ' जोङो माखासे बेसादफोरखौ जोङो नायनांगौ जायो। अब्ला बेवहाय मानि मुगैनायनि खोथा फैखो? आं नोंखौथ' मुगैयाखैना? नंगौ, आं नोंखौ हेफाजाब होनो गोसो गैया। नोंनिफ्राय जेबो मुलाम्फाबो मोनखाया, अब्लाबो आं नोंनो हेफाजाब होदों फावगालिनि खोथा लानानै। मानो होनोब्ला नों फावगालिनि लोगो, बेनिखायनो आं फावगालिनि खोथा दानगारनो हायियाव नोंनो हेफाजाब होदों। बेनिखायनो आंनि हेफाजाबखौ गोसो गोथारै नाजाव। मा थिग, आंनि गोसोआ सोलायनोबो हागौ। बेनिखायनो आंनि खाथियाव आं नायनो बानाय आखल आखुखौ दिन्थिनाङा, गाबनो नाङा। आं गाबनाय मानसिखौ नायनो बायो। मिथिगौ बानलु बेदां, गाबनाया आंनिबो हुदा नंखाया। अब्लाबो दिनै आं मोनसे हमथानो हायाखै। गाबनो नाङा, दुखु जानो नाङा। दुखु जाबा जोंहा जेबो खामानि मावनो हाया। आरो नों आंनि गलाम ना? आंनि गलामखौ आं एसेबां गाज्रि हालोदाव खोख्लैयाना। मानो होनोबा नों गाज्रि हालोदाव थायोब्ला आंनि फैसाखौ बोरै सुख'गोन? बेनिखायनो आंनि गलाम हिसाबै मोजाङै था। आरो आंनि गलामखौ सोर नोजोर होयो बेखौ आं गारा। बेनिखायनो बांद्राय टेनसन लानाङा। मानो होनोब्ला नों आंनि पार्सनेल गलाम। आं उनाव खबर लागोन नोंखौ। पार्सनेल गलाम? गलामानोथ' आं बिनि फैसाखौ लाबाय जेब्ला। एन्टनिय', नोंखौ लोगो हमगौमोन आं। नोंजों जोबोद मोजां खोथा रायलायनो गोसो जादोंमोन आं। नाथाय आं दि नोंजों माबोरै रायलायबावनो दे? फावगालिखौ आं माबोरै दुखु होबावनो दे? बांद्राय गाबबाय थाबाबो जानाय नङा। आफानि सार्जारिया थाबैनो जाथोंसै। जोंलारि, मादै, आंनो आब'आ दासो खोन्थाहरदों। खोन्थाहरनाय लोगो लोगोनो फैखाबाय आं। नोंलाय मानोथो खोन्थाहरासै जोंनोलाय? आं खोन्थाहरनो हायासै मादै। आं फैबाय। ओमफ्राय गुमैनि सार्जारिया माब्रै जाखो? आफानि सार्जारिखौ खालामथ'वाखै। एसे दुरबलखाय थै सोनानै होग्रोदों आफानो। सार्जारिया दिनै जानो गोनांमोन, गाबोनसो जासिगोननो। होमबालाय। आरो बे पिज्जाखौलाय सोर लाबोखो? बानलु बेदां। नंगौ नामा? औ मादै। ओमफ्राय नों ओंखाम जादोंना जायाखै? आं ओंखाम जानोनो बावनानै दङ मादै। आं फुंनिफ्रायनो जेबो जायाखै। दे होमबालाय बे पिज्जाखौनो जादो। नांगौब्ला आङो दसे हस्पिटालाव नेथ'नोसै, नों ओंखाम जानानै फैबानो जाबाय न'आव। ओहो, आं थाङा। जाम्बि जादों नामा? ओंखाम जायालासिनो थानो? जागोन दे मादै। आं न'आव थांनानै फैगोन दा मोनायाव। आंबो थागोन दे हस्पिटालाव, गिनाङा नोङो। जागोन दे मादै।